뭐 매니저가 부르려라 요 사람이면. दिनैहाय जोंनि बतझरानि थाखाय खोब मोजां गोजोनथाव बाथ्रा बियो बतझरा नैबे दैमागुरियावहाय आर'नाय टी इन्डास्ट्रि दिनैहाय बेवहाय मिस्टार मास्टार ब्रह्मआ बेवहाय फेक्टरि दिनैहाय अपेनिं खालामनानै होबाय बेनि दारै जथेस्थ' संख्यक जोंनि बतझरानि जे फिसा फिसा जेनाखि सोरहाबा 50 बिगा दं सोरहाबा 20 बिगा दं सोरहाबा 100 बिगा दं बे फिसा फिसा जेनाखि साहा बागाननि मालिक बे बिथांमोनहा दिनै डाइरेक्टलि बे बिलाइ गोरलैखौ बे फेक्टरियाव होफैनो हागोन सबसे बेनिफिटेडआ बेनो जाहैबाय आरो बिनि लोगो लोगो नैबे साखाथि फाखाथि थानाय गामि ओनसोलाव जोंनि बे बतझरायाव जथेस्थ' हाग्राबारि ओनसोलमोन किन्तु दा बे रोखोमनि हाग्रा गैला बयबो 10 बिगा 15 बिगा 20 बिगा बे रोखोमनि गावबा गाव दखलाव लानानै दोनजोब्बाय सोरबा औवा गायदों सोरबा ओरैनो थादुनथला गायनानै जादों दा बै श्रेणिनि मानसिफ्राबो दिनैहाय बेहाय 10 बिगा 15 बिगा 20 बिगा फिसा फिसा साहा बागान खालामनानै बिनि दारै गावनि आर्थिक भाबै गावनि इनकामनि मोनसे लामाखौ दिनैनिफ्राय खुलिनो हानाय मोनसे खाबुखौ मोननाय जाबाय आरोखि गोजोनथाव बाथ्रा मिजिं थिदों आरो फंसे बाथ्राबाव बतझरानि हाया एसे आलादा जेरेखम बतझरानि थारुन माने तादुन जेरेखम दुरादेमा बेखौ माने बयबो भेरि टेस्टि होननानै बुङो दा बिदिनो साहा बागाननि खेथ्रआव माने टेस्टि जे बे ओनसोलनि हाया एसे आलादा दिनैहाय बतझरानि साल दंफां बेनि बादै गुमा रेन्ज खाथियाव थानाय अरनाय टी बागानजों नांजाबनानै थानाय जेनाखि फरेस्ट एलेका बेनि साहा बागान नायबानो डिफारेन्सखौ रोखा रोखा नुयो जे नैबे साल दंफाङा बतझरानि नैबे साल दंफाङा आउटसाइड बतझरा थारमाने मा जोंनि बतझरानि हाया एसे आलादा गतिके मिजिं थिदों एसे टेस्ट खालामनानैबो मोनदों जे नैबे बतझरानि साहा बिलाइजों जेनाखि साहा फैगोन बे साहाया खोब भेरि टेस्टि जागोन आरोखि बेखौ मिजिं थिदों आङो क'क्राझार टाउनावनो थायो खिन्थु आं दिनै बे टिफाइ ओनसोलनि दैमुगुरि गामियाव मोनसे टी फेक्टरि खुलिनानै आङो जों सानै पार्टनारशिपआव खुलिनानै बे टी फेक्टरिनि अपेनिंनि दिनै मानसि जथुमा जानाय जागोन आरो नोंथांमोनखौबो आं दिनै बे गिबियावहाय आङो दिनै रादाबखौ जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोनहा जे एफा खस्थ' खालामनानै बिसिम फैनानै जोंखौ सहाय खालामफैदों नोंथांमोननि थ्रुयै जों बयनोबो मिथिसार होनो हागोन आं बेखौ बिराद गोजोननाय मोनदों दिनै जोङो बे जिनिसखौ खालामदों बिराद गोबावनिफ्रायनो बे बिथाङा खालामबाय थादोंमोन अनिय ब्रह्म बिथाङा हारसिं हाजोबैनि थाखाय दिनै आंखौ लोगो लानानै आं दिनै बिथांखौ हेफाजाब होदों दा जों सानैजों पार्टनारशिपआव बे आर'नाय टी फार्मखौ खुलिनाय जादों आरो जों सानो बे ओनसोलनि गोबां मानसिफ्रा जाहाथे सहाय मोनो गोबां फिसा गिदिर बागानफोर दं दिनै बेंगलाव जोंनिफ्राय मेटेरियेल्सफ्रा थाङो खिन्थु बेंगलनि मानसिफ्रा फैयो अनेक धरननि माबानानै एसे आप डाउन खालामनानै मार्केटखौ खालामनानै लाङो खिन्थु जाहाथे जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा चिप मार्केटखौ मोनथों आरो जोङो कुवालिटिनि प्रडाक्ट खालामनो हाथों बिनि थाखाय जोङो दिनै बे जिनिसखौ गोसोखांनानै जोङो मावनो नागिरदों जाहाथे बे टिफाइ ओनसोलनि दैमुगुरि गामिनि मानसिफ्रा उन्दै गिदिर बयबो जोंनि बे फेक्टरियावनो मावनानै मोजां मोनजादों जाहाथे गुबुन हादोराव गुबुन जायगायाव थांनानै खस्थ' खालामहैयाजासिनो गावनि ओंखाम जानानै बिसोर जाहाथे जोंनि फेक्टरियाव मावनानै जानो हायो बिनि थाखाय दैमुगुरि गामिनि मानसिफोरखौबो जोबोद जोङो सहाय होनाय बायदि जाबाय आरो जोंनि बे दैमुगुरि गामिनि मानसिफोरखौबो जोङो जोबोद बाख्नायनांगोन बेसोराबो बिराद खस्थ' खालामनानै जोंखौ जों सहाय होदों बिसोरनि सहायावसो जों दिनै बेखिनि खामानिखौ मावनो हादों आरो बेखिनि खामानिखौ मावनो आखायाव लादों दासिमबो जोङो गामिनि सहाय होनायाव रायजो राजाफ्राबो जोङो मावना होगासिनो जोङो रावबो दस्रा लेबार लानानै संनाय खावनायनिफ्राय लानानै जोङो बिसोरनो जोंखौ मदद होगासिनो दं हेफाजाब होगासिनो
आरो जोङो सानदोंखि जोंनि बे फेक्टरिनि थ्रुयै गोरिब दुखि मानसिफ्रा आरो गोनांफ्राबो जाहाथे जायफोर बागान गोनां मानसि बे बागान गोनां मानसिया जोंनि थाखाय हेफाजाब मोनो जाहाथे गुबुनाव हरनांगौ बिदि जाया गामिनि मानसिफोरखौबो जों सहाय होगोन होननानै सानो आरो नांगौ बायदि दामखौ होनो हागोन जोंहा जेसेबां रेटआ दावखोगोन जों बिसोरनोबो रेटखौ दावखोना होनो हागोन कुवालिटि मेनटेन खालामोबा जों कुवालिटि हिसाबै जिनिसखौ फाननो हागोन आरो दा जोङो हाई रेटआव जेसेबांखिनि जों सापातखौ बानायना फाननो हायो एसेबांखिनि जोंनोबो हाई कुवालिटिनि बिलाइखौ नांगौ जागोन आरो दा जों आगोलावथ' बिसोर जेरै बेसेरै खानानै फानोमोन बेंगलनि मानसिफ्राथ' बिसोरनो जा जिखुनु दाम खमबाबो जायो बिसोरनो नोङो 7 थाखा एखमबा 8 थाखानि फानहरो बिसोर जों दा 10-12 थाखा बा 15 थाखासिमबो होनो हागोन कुवालिटि मेनटेन खालामोबा जाय जे कुवालिटि बे जों बे कुवालिटिनो खानानै फैबा जोङो दामखौ होनो हागोन दा जोङो मावगासिनो दं स्टार्ट जागासिनो दं खामानि मावनाया सुरु जागासिनो दङ जों दा नन स्टप सबाय थासिगोन आरो दाथ' सिजन गैला 1 माससोल' जों मावनो हासिगोन बेनि उनावहाय जोङो स्टप दोनथ'नांसिगोन आरो नेक्स्ट एप्रिलनिफ्राय जोङो स्टार्ट खालामसिगोन